आब' आंनो पुलिस साख्रि खारनो थाखाय फैसा गैया आब' एसे फैसा दंबा हरलै 1000 2000 होननानै बेसेबां बिहरसयोमोन मानसिफ्रा। दिनै आं मोनसे बिपद जानायाव आंखौ रावबो सहाय होआखै। दाखालि जे सासे हिनजावसाया हाबा जाखांनायनि 6 दिननि उनावनो हौवा गोदाननि न'खरनिफ्राय खारलांदों माने। ओमफ्राय बेखौ लानानै ससियेल मिडियायाव ओरैबायदि दावराव जागासिनो। थ' रायजोफोर दिनैहाय आङो आरोबाव मोननै टपिकनि सायाव भिडिअखौ बानायदों आरोना। मोनसेया जाहैबाय रसमा आरो मोनसेया जाहैबाय फैसालि। बे मोननै टपिकनि सायाव आं भिडिअखौ बानायदों। रसमाखौ बोरै हमफिननानै मोनखो आरो फैसालिखौ बिनि हौवाया मानि थाखाय न'आव सोफिनाखै आरो मानि थाखाय लायाखै बेखौबो आं नोंथांमोनजों फोरमायनानै होगोन। नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायबानो जाबाय। आं फार्स्टआवनो बुंनि आरोना रसमाखौ मानि बोरै मोनफिनखो। रसमाखौ जोङो मोनफिनबाय। मैयानि भिडिअआवबो आं नोंथांमोननो फोरमायखादों। नोंथांमोना फोथायाखै सोरबा रसमाखौ मोनफिनदोंना मोनफिनाखै नंमारगौ ना नंमारा। नंमारगौ बाथ्राया बेंगलराव हमना मोनदों आरो बिसिनि लकेसनाव हमना मोनदों होनदों। लकेसन नागिरनानै बे बर' मानसिफोरा। खिन्थु आं मोनसे खोथाखौ बुंनि दै, जुदि सिगांनिफ्रायनो जोंनि बर'फोराथ' बेखौ नागिरबायानो दंखायोना। लकेसनाव हमना मोनदों बियो थार बाथ्रा। आरो मोनसे खोथाखौ आं डाउट जादों आरोना, बिनि हौवानि बाथ्राखौ बुंदों आङो। सेकेन्ड हौवाखौ जाय मानसिया रसमाखौ लांदों बियो जानो हागौ बिनि बे रसमाखौ लाखिनो बानानै गावनि लकेसनखौ सेयार खालामना लाबाय ना। डाइरेक्टथ' हगारनो हाला आरो बोरैथो थिनहरफिननो बेफोरबायदि साननानै। आरो मानसिया जाहोनोबो बाबाय खोमा आरो फिनो बाबाय आरो मानसि बेजों थानानै अहाबाय खोमा बेफोरबायदि मोनदों आङो। मिथिगौना बिनि हौवाखौ। आङो मोनसे खोथाखौ बुंगोन, जाय मानसिया रसमाखौ लांदोंमोन बिनि न'खरखौ सिफायनानै होदोंमोन। ओमफ्राय दाथ' हमनानै मोनफिनबाय बेखौ। थ' बे मानसिखौ जोंनि बर'फ्रा गोख्रों एसे साजा होनानै आरो बिसोरखौ मानि थाखाय भिडिअ बानायाखै। माथो बेलेग मानसिफोरखौ हमबाथाय भिडिअ बानायोमोन ना रायजोफोर। आरो बिसोरखौ हमनायाव भिडिअ बानायाखै, भिडिअ बानायनानै होआखै। बेबो एसे गोरोन्थि मोनदों आङो। जायखिजाया सिगांफोर जिबायदि हमनानै भिडिअ बानायोमोन बेफोरबायदिनो बिसोरखौबो हमनानै भिडिअखौ बानायनानै सेयार खालामना होनांगौमोन आरोना। क्लियार खिन्थानानै होनांगौमोन सोरनि गोरोन्थि बियो। गोरोन्थिखौथ' जेनेबा सानैनिबो गोरोन्थि बियो ना। नुनायाव जोङो सानैनिखौबो गोरोन्थि नुना मोनो। जायखिजाया बै हौवाखौ ना बिनि न'खरखौ सिफायनानै होदोंना, बे हौवाखौ पानिसमेन्ट होनायखौ जोङो भिडिअ बानायनानै होबा मोजांसिन जागौमोन आरोना। बेखौ आङो सानदों। आरो आङो दायो फैसालिनि बाथ्राखौ बुंनि दे। फैसालिखौ बिनि हौवाया मानि थाखाय एक्सेप्ट खालामाखै। बै समनि फैसालिया बेसेबां लाइफआव फैयोमोन, दिनै लाइफआव फैनोबो उसुबिदा मोनोना। भिडिअ दाबो दं आंनाव। दंबालाय मा जानो, होनानै होबानो जाबाय खनसे। एबार नायदो एक्सन क्या लेते है। भिडिअ होनानै आंखौ खनसे सोरबाया भाइरेल खालामबावसाय। एबार माबायदि एक्सन लागोन आङो ना। खनसे ट्राइ नाय आरोखि ना, खनसे खालामबाव। मानसिया जानो होननानै जाया। मा दंमोन मा गैयामोन। बौ बाजाराव रेस्टुरेन्ट दं, खुसबु रेस्टुरेन्ट दं। आं मा खालामो, आं खामायो। आं हारसिं खामायनानै जायो। क'क्राझार गभ कलेजावबो आङो केन्टिन होदों। आं केन्टिन होनानै थाखा फैसा आं बेसेबांखिनि आं खामायनांगौ दिन रात मेहनत खालामदों। मानसिया नसिब, नैबे नसिब जेला ग्रह नक्षत्र नाङोला मानसिया जेबो मिन्थिया। मिथिबाय ना। ग्रह नक्षत्र नाङोबा एबा गाज्रि हावा एबा ख्रिस्टानफोरनि माबायाव मा होनो सैतान होनो आरोना, गाज्रि। दस्रायाव जोंनि माबायावबा ब्रह्म कुमारियावबा माया होनो। नैबे मेगनजों मोदै गयो। ओरैनो जानो होननानै जायाखै रावबो। मिथिबाय ना। जानो होननानै रावबो जायाखै। आंहाबो दुखु दं, बिखा बिख्लो दं। आं बेसेबां मानसिखौ आं हेल्प होयोमोन, सहाय होयोमोन। माबायावबो फेसबुक पेजनि गेजेरजों बहुत मानसि आंखौ मोनथिनानै दखान होयो मायो होननानै मोनथिनानै बयबो मानसि आंनाव बिहरोमोन। आब' आंनो एडमिसन खालामनो 1000 हरलाय। फैसा गैया होनबा आं बेसेबां हरस'नानै होयोमोन। आरो सोरबाया होनो, आब' आंनो पुलिस साख्रि खारनो थाखाय फैसा गैया आब' एसे फैसा दंबा हरलै 1000 2000 होननानै बेसेबां बिहरसयोमोन मानसिफ्रा। आं बेसेबां मानसिफोरखौ सहाय होयोमोन। दिनै आं
मोनसे बिपद जानायाव आंखौ रावबो सहाय होआखै आंखौ ओरैबायदि गाज्रि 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 होननानै हाखर सिङाव दुबिहोनोसो नाजादों आङो फेसबुक पेजखौ आं ओरैनो सालायनो होननानै ओंखाराखैमोन बै समावबो आं सासे सोरखौबा हेल्प होनो होननानै इउटुब फेसबुक पेज सालायनो होननानै बै समावबो ओंखारबोदोंमोन आङो दिनै आंखौ फेसबुक पेज सालायनाय लोगो लोगो मानसिफ्रा आंखौ बै समनि फैसा बिराद फैसा दं साननानै बिराद मानसिफ्रा आंनाव हेल्प बिहरो आब' आंनो एथ' फैसा दङबा एथ' सोना हरनो होननानै आं हरोमोनबो बै समाव आंहा इनकामा बिराद दङमोन बै समाव कमसे कम आं खामायोमोन 2L 3L सो खामायहैयोमोन आङो बै समाव आंहा मा जालु एम्बु खुगामोन आंनि थाखाय आं सोरखौबा बहुद हेल्प होयोमोन आङो बै समाव बहुद हेल्प होयोमोन दिनै आंखौ बिराद मानसिफ्रा बिराद गाज्रि नासयदों बहुद गाज्रि होनदों सोरनिबा खुगायावथ' रोन्दि गुन्दि बेबायदि खोथा होनदों आरो साफ्रोमबो मानसिया बैबायदि टाइपनि मानसि जाया दे साफ्रोमबो मानसिया बैबायदि टाइपनि मानसि जाया आंनो न' बां लुदों बेसेबां खस्थ' आंनि फिसायजों आंजों बेसे खस्थ' दिन रात मेहनत खालामनानै न' बां लुदों दिनै आंनि न'आ बेसे मोजां न' लुबाय सिङाव आंनो थानो मोनासै ससियेल मिडियानि गेजेरजों मानसिफ्रा बेसे गाज्रि बुंहरदों आंखौ बेखौ दोननो नाङा गामियाव सोनो नाङा गामियाव होननानै बेसे गाज्रि बुंबाय दिनै ससियेल मिडियायाव खोनानाय लोगो लोगो आंनि समाजनि गामिनि मानसिफ्रा आंखौ दोननो थाखाय राजि जायासै दिनै आंहा बेसे खस्थ' ससियेल मिडियानि गेजेरजों बेबायदि बुंजाहरजानानै सरि नोंसिनि गेजेराव जुदि आंखौ एथ'ग्रामानि गाज्रि नुदोंबा सरि मानसि जाफ्लाङो आंनि न'खौ फैसालिया गैलानो होननाय लोगो लोगो सिख्लाफ्रा हां जाहैदों बै न'आव थानो मोनगोन साननानै न'आव थानो मोनगोन थाहै सोरबा हिनजावा बे न'आव आं लुनाय न'आव थाहैसै न'खौनो फानजोबगोन आं मिथिबाय न'खौनो फानगोन आं सिख्लाफ्रा ओरै जागासिनो दं आंनि फिसायखौ लानो थाखाय सोरबाया जाय नों नुगोन ना ओरैबायदि खालामगोन आं बे हिनजावखौ आंनि फिसायजों जाय मानसिया सिथाबदों आरो गलासो आरोना सोर बिमाया जोनोम होदों नोंसोरखौ बेबायदि ससियेल मिडियायाव नोंनि बुस्थुखौ बुंनानै लानो लाजियासै नोंसोरो सासे हौवा जानानै समर बसुमतारी नोंलाय माथो फिसायनि लोदै नांला होनना खारलांदोंमोन समर हरजो बिमानि भाषा लिरनानै हरो ना बिब'नि ना बिनानावनि जितना भी गंदा भाषा है बोल दो आई एम लकी थैंक यू सो मच मानसिया खनसे गाज्रि जायोबा बिमानि गुदुंनिफ्राय गाज्रि जोनोम जानानै गवा बुरबक नों गाज्रि जोनोम जानानै गदों नामा समर बसुमतारी नों बिमानि गेसाव गुदुंनिफ्राय गदों गुदुंजों गनाय ना खोमा थ' नोंथांमोनाथ' खोनाखाबायना फैसालिनि बुंनाय बाथ्राखौ दुखु मोनदों बिनि गाबनायखौ आरो बिनि दुखु दाहाखौ खोनासंनानै आंबो दुखु मोनदों जोबोद ना थारैनो दुखुनांथाव थ' आङो बिनि हौवाया बे फैसालिखौ मानि थाखाय लाफिनाखै बेखौ आं दा फोरमायना होनोसै जायखिजाया बिनि हौवाया ना जोबोद मोजां मानसि होनदों आरोना बिनि गामिनि सासे मानसिया आंनो खिथादों ओरैबायदि मोजां मानसिनो बियो सादा सिदा मानसि मिथिगौ ना फैसालिखौ बिनि हौवाया लाफिनगौमोन
खिन्थु मानसिफोरा गामिनि मानसिफोरा जेनेबा ना बाय बाहागि मानसिफोरा बेखौ सोफिननो होआखै होनदों आरोना बिनि थाखायनो बिनि हौवाया बेखौ दा एक्सेप्ट खालामफिननो हायाखै मिथिगौना रायजोफोर बिदि जानानै दं जायखिजाया गामिनि मानसिफोराबो ना एसे सानै हयै जुदि खेबसे आरो खेबसेखौ जुदि निमाहा होफिननानै मिलायनानै होफिनोबा मोजां जागौमोन आरोना जोबोद खस्थ' मोनबाय फैसालियाबो साजा मोनबाय मोना नङा एसेबां गोबाव जाबाय इदिनो हारसिं थानाया आरो गथ' गथाय सानै गाहाम दङ गथ' गथायनि फिउचारनि खोथा थायो आरो हौवायाबो हारसिं सानबैसे बिदि थाबाय थानो ना न'खराव आङो मेन खोथा होननि दै बिमा गैयाबाना न'खरा जोबोद माबा मोनसे गैयै बिदि नाङो आरोना खालि नाङो मिथिगौना गथ'फोरनि थाखाय आरोबाव बिमा गैयिनि दुखुनिफ्राय आरो मा बांसिन दङ मिथिगौना बे दुखुआनो बांसिन बिमाया जेब्ला थाफायो होमबा गथ'फोरा अरायसम हेपियाव थायो बिदि मिथिगौना बिनि थाखायनो गथ'फोरनि मोखांखौ नायनानै आरो बिनि हौवानि मोखांखौ नायनानै बिनि बाय बाहागि जायनो बादा होदों बिसोरो खनसेखौ निमाहा होफिननानै मिलायनानै होफिनोबा मोजां जागोन दा बेखिनिनोमोन शेयार खालामना होबानो जाबाय आरो जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो भिडिअखौ सोरबाफोर जुदि गोदान नायदोंबा आंनि चेनेलाव गोदान हाबसनफ्लांबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोसे लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना थ' बाय